जोंनि बाजार बारि माने हातिनि पन्चायतनि उक्लगनि जे तमपारा खेंग्रा कामी थामान लामानि जे ब्रिज न फाइने थिका लुकुरक सालकलक मान मन साकाव ब्रिज हामि नै तिनि फाइने थिका आं निजेबो मखलबाय नकैका थानाय 5 बोसोर बा 6 बोसोर म कोनो खालायजागलिया एकाय अरनि बररक गारि यांके मानितलांनानि बा थांनालाय सुना ब्लायके प्रब्लेम दंगो तिनि नायथिका मन दातिनो इन्जिनियर न तुबै फुनु बुजांनाय एबं अ लामानो हामखायनान बागे सिंया फ्रिरमनाय इंगाकाय म बायजालबारि हाइवे बैगाना म इसालि सरा फैसा अ इसालि सरा कायसे ब्रिज अर पाकानि नांगो अरन बररनि दाबि दीर्घ दिननि इंगाय बररनि अ दाबिनो सुफुंजांनाय एबं इसालि सरा बा यांगो चिनि खेंग्रानि जे बररक जे जिंजालो तंमाने थां फाइला सुतिनि अर स्कुल बाजार और दनबस्कर परिथानाय फाइने रग कुपथिनि रग और गोबां मा एक्सिडेंट रग रं खायनि खानाबो बाइक रग खालाय खायनि खानाबो एकाय साइकेल रग बयांके दुखनानै एकदम नर निजेनो नखानाव लामा बसे खामिया एकाय अमना दाति सुफुंनान बगे काम खायनान बगे जों